NDFB को नायनानै आरो NDFB नि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जेन नोंथांमोना साफ्रोमबो बिस्वजित दैमारिनो जेन भटखौ होयो बेखौ जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB निफ्राय गुरैयै खावलायहरनाय जायो। बेनि गेजेरजों जों तामुलपुर हालामनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनायजों लोगोसे मिन्थिहरनो सानदों जे तामुलपुराव NDA हान्जानि मानगोनां बिस्वजित दैमारि सारा दायो इलेक्शन गेलेगोन बा गेलेदों। दा बिथांखौ इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB निफ्राय जों डाइरेक्टलि सापर्ट होदों। मानो सापर्ट होदों होननानै गोबां मानसिया नि गोसोआव सोंलु फैनो हागौ। बिनि थाखायनो जों बे चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो लुबैदों। मानो होनोब्ला थांनाय बे गोलाव समाव जेब्ला बिटिआर रेकर्ड जाबाय बेनि उनाव NDFB नायसनजाया सोरजोंबा गादब जादों आरो सबख' जानायावनो थाबाय थानाय समाव जोंनि केसफोरखौ उइथड्र खालामनायनि थाखाय मानगोनां बिस्वजित दैमारिया जोंनि थाखाय हालाय हाफाय खामानि मावनानै गोबां केसफोरखौ बिथाङा उइथड्र खालामनायाव हेफाजाब होदों। बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बे बोसोरबायाव फ्राय CM खौ 7 बारसिम लोगो मोनदों। अफिसियेल मिटिं जों सावरायदों। बेवहाय मानगोनां बिस्वजित दैमारि सारानो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नो गासैबो एपइन्टमेन्टखौ बिथाङानो लानानै होनाय जादों। आरो बिनि गेजेरजोंनो जोङो 86 सा आसाम पुलिसावबो जोङो थिसन हरनो हादों। बेनि अनगायैबो गोबां हमजानाय जोंनि एक्स NDFB नि सोद्रोमाफोरखौ बिथाङा रायलायनायनि गेजेरजों गोबां मानसिखौ बख'दों। आरो बेनि अनगायैबो दिल्लीयावबो बिथांनि गेजेरजोंनो जों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों जोङो खेबब्रैसिम जोङो सावरायनो मोनदों। आरो जोङो बेबायदिनो गोबांथार खामानिफोरखौ मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि गेजेरजों खामानि मावनो हादों। बेनिखायनो जों स्पेसियेलि जोङो खावलायहरनो लुबैदों तामुलपुर बियाबनि गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जेन बिथांनो भटखौ होयो। जोंखौ नायनानै NDFB खौ नायनानै आरो NDFB नि मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै जेन नोंथांमोना साफ्रोमबो बिस्वजित दैमारिनो जेन भटखौ होयो बेखौ जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB निफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।